जोबोद गोजोननाय मोनदों जे दिनैहाय फैगौ 6 एप्रिलाव जानो गोनां 15थि आसाम बिधान सभा जेनेरेल इलेक्शननि सिडली समष्टि 31 नं सिडली समष्टिनि इउपिपिएल दोलोआ सायख'नाय लोगोसेनो एजिपि बिजेपि आरो जिएसपिआ मदद होनाय बिजाथि महरै आङो दिनैहाय रिटार्निं अफिसारनि खाथियाव दिनै माने बिजाथि लाइखौ गथायबाय आरो बेयाव आं जोबोद गोजोननाय मोनदों जे दिनैहाय सारा समष्टिबासिया दिनैहाय जाख्ल'नायनि हेंथायै माने खान्थिनि बेरेखा जि सरकार सालायदों बिनि हेंथायै दिनै बिथांमोनहा ओंखारबोदों भ्रष्टाचारनि अनैतिकनि अराजकतानि हेंथायै बिथांमोनहा ओंखारबोदों दा बेनिखायनो दिनैहाय फैगौ बिसायख'थियाव इउपिपिएल दोलो आरो मोनब्रै हान्जानि जुथाइ बिजाथि महरै देरहागोना जोबोद रोखा बेयाव दिनैहाय थाखा फैसाजों हयथ' खेला गेलेनो सोरबाया साननो हागौ नाथाय बेयाव थाखा फैसानि जेबो खामानि होनाय नङा मानोना बिनि गोरबो गोसोआ गाबखांदों दिनै माने भट होग्रा रायजो राजाफोरनि गोरबो गोसोआ गाबखांदों थांनाय बे 15 बोसोराव जोंहा मन्थ्रि मोनबाय बे समष्टिनिफ्रायनो 13 खावसे बोसोर आरो मोजां माखासे माने डिपार्टमेन्टखौनो बिथाङा मोनदोंमोन जेरै टुरिजम डिपार्टमेन्ट जेराव जोंनि लाइमोनफोरखौ टुरिजम सेक्टराव जोबोद मोजाङै बिथांमोनखौ एबजर्ब खालामनो हायोमोन बिदिनो दिनैहाय बिथाङा पिएनआरडि मोनदोंमोन दा बेयाव नों साख्रि बाख्रि सोनो हानाय मोनसे लामा दंमोन बेयावबो गैया बेनिफ्राय नोङो नायदो जे मा ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्ट मोनबाय बेयावबो नांगौ रोखोमै जोंनि लाइमोनफोरखौ सुजुग सुबिदा समष्टिबासिखौ होनो हायाखिसै बेनिफ्राय नोङो जौगानायनि बाथ्रा बुङोबा दिनैहाय साख्रि बाख्रि जों लानानै दिनै जोंनि सावस्रि खोन्दोआव जिबायदि नोङो बिल्डिङा दङ डक्टर गैया नार्स गैया बेबायदि मोनसे थासारि स्कुल कलेजा प्रभिन्सियेलाइज जायाखै दिनै इउपिपिएल सरकार फैनायनि उनाव बे प्रभिन्सियेलाइज जानायनि लामायाव फैबाय दा दिनैहाय नोङो आबाद बिथिङाव जिबायदि मोनसे जौगानांगौमोन बेयाव बेबायदि मावनो हायाखै लोंग्रा दैनि बिराद मोनसे जेंना जेराव थांनाय 15 बोसोराव जोंनि बै दादगारि भुटान ओनसोलाव मोनबाल' बेबायदि बरिं बसायदों नाथाय इउपिपिएल सरकारा दाननैनि गेजेराव गासै मोन 24टा बिदि बरिं बसायनो थाखाय दिनै लाहार फाहार लादों बिनिनो 14टा बरिंआ अलरेडि कमप्लिट जाबाय मोनजिया दा कमप्लिट जानो थांगासिनो दं दा बेबायदि जेंनाजों बुंफबनाय बे मोनसे समष्टि जायखौ दिनै उद्धार खालामनांगौ हा खुरखानायखौ दिनै पारमानेन्ट मोनसे सल्युसन होनांगौ दा बेखायनो दिनै जे नैबे बिजाथिलाइ जे गथायनाय बे गथायनायाव आं जोबोद